अमा बेदर आरो लाइ भाजा मोनसिगोनानो ओमफ्राय एकदमबारे लास्टाव नै मिट मसला एसे होनि। हेल्लो लोगोफोर, आंनि आरो मोनसे गोदान ब्लगाव नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय जासिहरबाय। आसा खालामो बयबो मागोखौ मोजाङै जाबाय होननानै। ओमफ्राय आंहाथ' माने बहुत मोजां आरो मागोनि दिना आंनि माने बिफंफोरजों आङो बेलागर जादों आरो माने न'आवबो फिथा बानायदों, माने फुल इन्जय खालामदों आरो मागोनि दिनखौ। ओमफ्राय दिनै मैयानिफ्राय ओरैबायदि खुङा खोबबाय थादों, आंथ' जि गाहामसो मोनो आरो बेबायदि खुङा खोबबासो माने मागो जानाय बायदि मोनो, आं गाहामसो मोनो। ओमफ्राय दिनै 3 तारिख जाबाय मागोनि फिथाया माने दंबावो आरो एसे आंजों बेसेबां जानो आरो बानायनायाथ' बुरजा बानायदोंमोन। ओमफ्राय नै फिथा जानोसै, जि बुरजा लादों नै फिथाखौ, माने जोबनोसै समावसो बिराद गोथाव जायो नालाय, ओमफ्राय लुबैयोबो जानो। दा नै एन्थाबखौ गांब्रै लादों, ओमफ्राय थाव फिथाखौबो लादों, माने लारु मोननै लादों। बारा फिथा बानायाखै आङो, बेखिनियानो बानायदों आरो। ओमफ्राय बाबुआबो फैयाखै, बाबुआथ' जोंहानि दङ बिबिलांहानाव, बेयावनो माने भेलागुरखौ जाहैबाय आंनि बिफंफोरजों। दा फुंनि 8ता जाबाय, 8ता जाबायब्लाबो नै जि खुङा खोबदों एकदम, माने दाथ' बेयाव एसे खाथि ओइ दुब्लिथिंजाय जि गुफुर नुहुरदों आरो पुरा एकदम खुङाजोंनो खोबजोबनाय। आं दा गामियाव फैदों, बैसानाव थांगोन आङो, बैसानाव मोनसे खामानि दङ आरो बेनिखाय थांनो ओंखारदों। ओमफ्राय नै जोंहानि मागोनि बेदरा बेखिनिया दङ आरो जानानै माने बाराबो बायाखै, खम बायदोंमोन, जों सानैल'सो नालाय बेनिखायनो एसेबां बुरजा बायाखै आरो। ओमफ्राय नै बियो मा फुख्रा खानाय बायदिसो जाबाय माथो, सान्दुङावबो होनाय जादोंमोन, सुनांगोन एसे, सुनानै संनोसै आरो बेखौ दा। मागोनि बेदर एसे थानाया नै माने फुख्रा खादोंमोन, एसे सुबाय आरो बेखौ साफा सुना लाबाय। ओमफ्राय बेखौ नै लाइजों संगोन, लाइ गोरलै आरो नै बिजौ लाइ गोरलै बेजों संगोन। ओमफ्राय पियास हाना लाबाय आरो माने हाइजें रुसुन बानलु देबाय, बेयावनो माने जिराबो होदों आरो एसे जिरा होदों। ओमफ्राय दा केराहि बहायबाय आरो बिथिंजाय दै गुदुं खालामदों, पियासखौ पियास दरनै होदों, ओमफ्राय थावखौ एकदम खम होदों आरो पियास एवना थासै। बे थान्दा माने खुङा खोबनाया दासिमबो माने स्रां जायाखै आरो बे खुङा खोबबाय थादों। दा 9:30 जाबाय, 10ता जासिगोनानो। ओमफ्राय दिनैनिफ्राय मागोआ जोब्बाय आरो खामानियाव नांसिगोन। दा दिनै बुधबारबो खामानियावबो थांनो नांगोन, बेनिखायनो माने ओंखामखौ थाबैनो संबाय आरो जानानै थांनांगोन नालाय। फिथा जादोंब्लाबो माने फिथायालाय दुरबल नाङो नालाय, बिराद दुरबल नाङो मागोनि माइब्रा फिथा जाबाथाय बिराद दुरबल नाङो, बेनिखायनो ओंखामखौ जानो नांगौ आरो। पुरा फ्राय जाबाय नै लोगोफोर अमा बेदरा, जि थावबो ओंखारबाय आरो। ओमफ्राय दा देना लानाय हाइजें रुसुन ओमफ्राय जिराबो दङ एसे आरो बानलु बेफोरनि। ओमफ्राय मस्लाखौ बारा एवबाय थाया आरो लोगो लाइखौबो होनो, आलु होआ आरो लाइ भाजा, अमा बेदर लाइ भाजा। ओमफ्राय लाइआबो बे मा होनो बिजौ गोरलै बारनाय मथरनाय आरो नै बेबायदिनो गोजा बारनाय मथरनाय, बेबायदियासो गोथाव जायो नालाय। अमा बेदर आरो लाइ भाजा मोनसिगोनानो। ओमफ्राय एकदमबारे लास्टाव नै मिट मसला एसे होनि। अमायाबो एसे गोरानसो जाबाय नालाय, मोनामनाय मोनो आरो बेनिखाय मस्ला होनो नागिरदों। ओमफ्राय दुन्दिया बिलाइबो खानाय गैया, खाबाय थायासै आरो
मस्लाजोंनो जासिगोन। आं जाग्रोनोसै आरो लोगोफोर मानोना आङो खामानियाव थांनो नांगौ नालाय बेनिखायनो जाग्रोनोसै आरो आइया माने दानो जाथ'वानो उखैयाखैनो आंखौबो उखैयाखै फिथा जादोंमोन नालाय थेवब्लाबो उपाय गैया जानो नांसिगोन टाइमाथ' नेबाय थाया नालाय बिखिना लाबाय आरो ओमफ्राय बिखिनाखौ आइया जागोन। जाहैनोसै बाहेरायाव जाहैगोन बेयाव जाया इसिं न'आव। थान्दा बोथोराव लोगोफोर गुदुं गुदुं ओंखाम ओमफ्राय अमा बेदर आरो लाइ नै जानि आङो ओमफ्राय माने बेबायदि गोथाव संना लाबाबो जानायनि सान्थि गैया जायो आरो फुङाव दा जल्दि जानानै थांनो नांसिगोन। सोरबा मायबा बुंबाय गन्थंआव हाबलांबाय ओंखामा। दिनै खामानि थांनायानो बिराद मोनाबाय दासो दुगैखांदों आरो दा 5टा जाबाय ओमफ्राय 4:30आवसो मोनफैदों आङो ओमफ्राय दासो नै खर' लोबदों माने खानायफोरा नै गिसि दैयानो दङ आरो दिनैथ' रानला बियो माने गाबोनसो रानसिगोन दा माने बिराद गोजांसिगोन आरो माने खर' लोबबाथ' बिराद गोजाङो नालाय थान्दा बोथोराव माने बेबायदिनो जायो माब्लाबा बिराद मोनायो आरो खामानिफोरा।